Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय मैदेर सायाव गाखोनाय ओमफ्राय मैदेर सानिफ्राय बारनाय। बे भिडिअखौ आङो गोबां सिगाङावनो शुट खालामना दोनदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ हगारथ'नाय जायाखैमोन। भिडिअआ बारा मोजां जायाखै, माने इमारजेन्सियाव माने भिडिअखौ शुट खालामनाय जादोंमोन। अब्लाबो माने बे भिडिअखौ आङो हगारनाय जाहैबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। फट' बिदिब्ला लोगोफोर Let's go. भिडिअखौ बारा मोजां दिखांनो मोनैनि जाहोनानो जाबाय माने जोंनि गामि खाथियाव दंफांबोनोसो फैदोंमोन नालाय माहुताबो बारा सम गैया होननायखाय माने इदिनो दिखांनाय जाहैबाय आरो इमारजेन्सियै। मैदेरनि बिखुं सायाव गसंबाथाय माने गारलेनां जायो आरो माने गोलैयां जायो आरो फिस्लाना मोदोमा, ओंखायनो इदि जायो आरो। मोजां नायदो दायो आङो बिथांनो बिस्कुट जाहोनोसै। बिथांनो बिस्कुट जाहोबाय आरोना। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन गासैनिसिमबो रोजा साबायखर आंनिफ्राय।